रायजो राजा नोंथांमोनखौ आंनिफ्राय खुलुमहरनाय जासिग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बे तामुलपुर LAC आव बे इयुथ सांग्रांथि मेलखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय जोङो जोंहा न'खराव प्रमद बर' सार दंखायो। प्रमद बर' सार थाखानाय हिसाबै जों माबायदि गुबुन बिजाथिखौ बेयाव जोङो देरहासार खालामनानै हेगार हरनो हानो, बै थांखिखौ लानानै जोङो जोंनि तामुलपुर LAC नि गासै इयुथफोरखौ जमा लोगो लानानै जों मोनसे इयुथ जथुमा राजखान्थियारि सांग्रांथि मेल लादों। बेयाव जोङो गाहाय आलासि महरै जोंहा प्रमद सारा जोंखौ मा खामानिखौ जों फिउचाराव मावलांगोन आरो माब्रै जोङो फैबाय थानाय समाव गुबुन इन्टारनेसनेल पार्टिया नैबे तामुलपुर LAC आव जायगा मोनोब्ला माबायदियै जोंनि गेजेराव खहाया सोमजिगोन, बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो गाहायै बे इयुथ सांग्रांथि मेलखौ लानाय जादों। जोंनि थांखिया सिदादे न'खरनि मानसिखौ जोङो न'खरावनो लाखिनांगौ। गोबां आलदानि जायगानि मानसिखौ लाना फैनानै बेयाव जोङो बिजाथि महरै होनायखौ जों गनायनानै लानो हानाय नङा। आरो बयबो दानि जुगाव रोंखा राखा मिथिखायो सोर मोजांसिन आरो सोर गाज्रिसिन। बैफोर थासारिखौ नायनानै बयबो जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंहा प्रमद बर' सारखौनो देरहाहोनायाव बयबो तामुलपुर LAC नि रायजो राजा बिथांमोना मदद होगोन होननानै जोङो मोनसे इयुथ सांग्रांथि मेल लादों। मानो होनना बुङोब्ला इयुथ्सफोरानो फिउचार, फैबाय थानाय समाव इयुथ्सफोरानो गाहायै खामानिफोरखौ सामलायनानै फिउचारखौ हारिखौ जौगानायाव हेफाजाब होगोन। बेखायनो दिनै प्रमद बर' सारा जाबायदि इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावबाय, बैफोर खामानिफोरखौ नोजोर होयोब्ला जोङो प्रमद बर' सारनिसाय साबसिन केन्डिडेट नैबे तामुलपुर LAC आव जोङो गुबुनखौ मोननो हानाय नङा होननानै जों सानो। आरो बिस्वजित दैमारि सारा गुबुन जायगानिफ्राय नैबे जोंनि तामुलपुर LAC आव गेलेफैदों। मानो होनना बुङोब्ला बिस्वजित सारा गावनि जायगायावबो गेलेनो हागौमोन, नाथाय मा जाहोनाव नैबे जोंनि तामुलपुर LAC आव फैफिनखो, बेबो मोनसे सोंथि जाहैबाय। दा जोंनि खोथाया मोनसेयानो, फैबाय थानाय आसाम एसेम्बलि बिसायख'थियाव जोंहा प्रमद बर' सारखौ देरहाहोनांगौ। बेनो जोंनि गाहाय इयुथ्सफोरनि, तामुलपुर LAC इयुथ्सफोरनि गाहाय थांखि। नोंथांमोनहा सानो जे बिथांमोनाबो माखासे जों गासैखौनो कभार खालामनो नाजादोंमोन, नाथाय समनि आंखालाव जोङो माखासेखौ कभार खालामनो हायाखै। जियानो हक, जायफोरा फैनो हायासै बिथांमोनखौ जों खावलायनो नाजागोन जे गाहायै मोजाङै साननानै, गावनि आबेगजों साननानै फैबाय थानाय समाव तामुलपुर एरियानि थाखाय सोर साबसिन खामानिखौ मावगोन बेखौ नोजोर होनानै भटखौ जाहाथे थुयो। साबसिन होननानै बुङोब्ला जों सानो जोंनि जायगानि न'खरनिखौनो लाखिनो जों नाजायोबा मोजां जायो। बेखौनो जोङो गुरैयै खावलायहरनाय थागोन। निउस पर्टेल नायगिरि गासैबो, आंनि लोगो जायफोर फैयाखै बा बिदा फंबाय, आदा बाजै गासैबो रायजो राजाखौनो बेखौनो खावलायहरगोन।